जायफोर जिनाहारि खालामग्रा बैसोरनि सायाव माबायदि साजा होनाय जागोन। आसामनि मन्थ्रि जोंहा इउजि ब्रह्म सार अर्थात उरखाव-गोरा ब्रह्म सारा मा बिबुंथि होदों नोंथांमोना नायनानै लायोब्ला बुजिगोन। निस्सय भिडिअ जोबखांनायनि उनाव आरो मोनसे स्पेसियेल आपडेट दंबावो, बे स्पेसियेल आपडेटखौबो होनो थांगासिनो दङ। जोबोद दुखुनांथाव भाबैनो जिनाहारि जाथाया जालांदों 22 तारिखआव आरो बेनि हेंथायै मैया गासै माजबातनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दल संगठनफ्रा सास्ति नागिरनानै न्याय नागिरनानै आन्दलन खालामदों। जोबोद मोजां बाथ्रा जे क्राइमनि एगेन्स्टआव बयबो हारिनि बयबो संगठना ज' जानानै गसंदों। अलरेडि गासैबो एक्युजफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय, पक्स' आयेननि सिङाव रेजिस्टारबो जाबाय आरो पक्स' आयेना जोबोद गोख्रों, ओंखायनो बिसोरो जोबोद गोख्रों साजा मोनगोन आरो बिसोर बारग'नो हाया। आसाम सरकारनिफ्राय बिसोरखौ जेसेबां हायो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सास्ति होनायनि थाखाय बेबस्था लानाय जागोन। लोगोसेयैनो जिनाहारि जानाय न'खर आरो बेक्तिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो फरायनायनिफ्राय लानानै न'खराव जिखिनि सापर्ट नांगौ बेखौ होनायनि थाखाय दिनै डेपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द बसुमतारिया दल संगठनफोरनि सिगाङाव खोथा होदों आरो आंबो आसाम सरकारनि जानानै भिक्टिमनि सिकित्सानि थाखाय जे सुबिदा नांगौ बावहाय खालामनांगौ, गुवाहाटियाव लांनांगौ, गासिबो जोङो रेडि गभर्नमेन्टनिफ्रायनो आरो बेनो न्याय होनायनि थाखायबो गभर्नमेन्टआ जोबोद एक्टिभलि चिफ मिनिस्टारा खामानि मावगासिनो दं। चिफ मिनिस्टारनि थिननायावनो जों मैया मावफैदों। दा आंनि एपिला बेनो जे जाय भिक्टिम बियो नर्मेल जिबन मोनफिननांगौ, फरायनाय, थांनानै थानाय, न'खर खांनायनिफ्राय लानानै गासिबो नर्मेलि फैफिननांगौ, बे साक्सेसफुल सासे स्टुडेन्ट जानांगौ, बेखौ आं आसा खालामो आरो जोंनि दल संगठनफोरखौ आं बेखौनो खावलायदों जे बे बिथिङाव जाहाथे जे बै भिक्टिमखौ मोनसे काउन्सेलिंबो होयो आरो बेक्तिगतभाबै जों जाहाथे जोथोन लायो। रेफारफ्रा पक्स' आयेननि सिङाव जेब्लानाखि ट्रायल जागोन बे फार्स्ट ट्रेकआव जागोन आरो बिसोर दसि सास्ति जागोन। बिसोरो पक्स' आयेननि सिङाव जिखिनि दङ जे आगोलाव लाइफ इमप्रिजनमेन्टनि खोथा फैयोमोन, दा बाहाय एफा एनै सोलायनाय फैदों। बे मथे बिसोर खुनु रेहाय मोना, जेलाव थानांगोन बिसोर गोलाव समनि थाखाय। रायजो सरकारा मिथिगौ, नाथाय बेहाय कालप्रिटखौ दाबो हमनो मोननाय जायाखै आरो बिसोरखौ हमनो थाखाय रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोन दं, नागिरबाय थानायबो जादों। सोमावसारनायाथ' मोजाङानो जादों जास्टिसनि थाखाय आरो रायजो सरकारा बेनि सायाव एवार आरो रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोनबो होनाय जादों जिल्ला प्रशासननिफ्राय लानानै पुलिस प्रशासनसिम जे बिसोरखौ गोख्रैनो एरेस्ट खालामनांगौ आरो सास्ति होनांगौ। जोबोद दुखुनांथाव भाबैनो जिनाहारि जाथाया जालांदों 22 तारिखआव आरो बेनि हेंथायै मैया गासै माजबातनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दल संगठनफ्रा सास्ति नागिरनानै न्याय नागिरनानै आन्दलन खालामदों। जोबोद मोजां बाथ्रा जे क्राइमनि एगेन्स्टआव बयबो हारिनि बयबो संगठना ज' जानानै गसंदों। अलरेडि गासैबो एक्युजफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय, पक्स' आयेननि सिङाव रेजिस्टारबो जाबाय आरो पक्स' आयेना जोबोद गोख्रों, ओंखायनो बिसोरो जोबोद गोख्रों साजा मोनगोन आरो बिसोर बारग'नो हाया। आसाम सरकारनिफ्राय बिसोरखौ जेसेबां हायो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सास्ति होनायनि थाखाय बेबस्था लानाय जागोन। लोगोसेयैनो जिनाहारि जानाय न'खर आरो बेक्तिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो फरायनायनिफ्राय लानानै न'खराव जिखिनि सापर्ट नांगौ बेखौ होनायनि थाखाय दिनै डेपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द बसुमतारिया दल संगठनफोरनि सिगाङाव खोथा होदों आरो आंबो आसाम सरकारनि जानानै भिक्टिमनि सिकित्सानि थाखाय जे सुबिदा नांगौ बावहाय खालामनांगौ, गुवाहाटियाव लांनांगौ, गासिबो जोङो रेडि गभर्नमेन्टनिफ्रायनो आरो बेनो न्याय होनायनि थाखायबो गभर्नमेन्टआ जोबोद एक्टिभलि चिफ मिनिस्टारा खामानि मावगासिनो दं। चिफ मिनिस्टारनि थिननायावनो जों मैया मावफैदों। दा आंनि एपिला बेनो जे जाय भिक्टिम बियो नर्मेल जिबन मोनफिननांगौ, फरायनाय, थांनानै थानाय, न'खर खांनायनिफ्राय लानानै गासिबो नर्मेलि फैफिननांगौ, बे साक्सेसफुल सासे
स्टुडेन्ट जानांगौ बेखौ आं आसा खालामो आरो जोंनि दल संगठनफोरखौ आं बेखौनो खावलायदों जे बे बिथिङाव जाहाथे जे बै भिक्टिमखौ मोनसे काउन्सेलिंबो होयो आरो बेक्तिगत'भाबै जों जाहाथे जोथोन लायो। रेफारफ्रा पक्स' आयेननि सिङाव जेब्लानाखि ट्रायल जागोन बे फार्स्ट ट्रेकआव जागोन आरो बिसोर दसे सास्ति जागोन बिसोरो पक्स' आयेननि सिङाव जिखिनि दङ जे आगोलाव लाइफ इमप्रिजनमेन्टनि खोथा फैयोमोन दा बा एफा एनै सोलायनाय फैदों बे मथे बिसोर खुनु रेहाय मोना जेलाव थानांगोन बिसोर गोलाव समनि थाखाय। ओरैहाय जे रायजो सरकारा मिथिगौ नाथाय बेहाय कालप्रिटखौ दाबो हमनो मोननाय जायाखै आरो बिसोरखौ हमनो थाखाय रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोन दं नागिरबाय थानायबो जादों। दुलाराय बर' फरायसाफोरा गोख्रोंनिफ्राय गोख्रों दा सोमावसारनायाथ' जाहोन जादों जास्टिसनि थाखाय आरो रायजो सरकारा बेनि सायाव एवार आरो रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोनबो होनाय जादों जिल्ला प्रशासननिफ्राय लानानै पुलिस प्रशासनसिम जे बिसोरखौ गोख्रैनो एरेस्ट खालामनांगौ आरो सास्ति होनांगौ। थारैनो नोंथांमोना खौरांखौ खोनानो मोनबाय। बेजों लोगोसे दासो पर्टेल मोनसे खौरां फैबावदों जाय जिनाहारि खालामग्रा उदालगुरि माजबाटनि बेनिनो बिथांखौहाय पुलिसा एनकाउन्टार खालामनाय जाबाय होननानै खौरां बिजोङाव जों खौरांखौ मोननो हादों। लोगोसे मानगोनां इउजि ब्रह्म बा उरखावगोरा ब्रह्म सारा जाय खोथाखौ बुंदों मिनिस्टारनि बिथोन बायदि जाय उदालगुरि बा माजबाटनि जिनाहारिनि गथ'नि थाखाय बाइट होफैबाय थानायावबो फैबाय। बेजों लोगोसे जोंहा दाख्लै बावैनिफ्राय एबसुआ सोमावसारबाय थानायखौ जों नुदों गवालपारा जिल्लानि आउट अफ बिटिआर बालाय मा जानो नाथाय बेबो जोंनिनो बर' बिदा फंबाय सासेनि फिसा नङाबाबो मोनसे थैबायदि जोङो अलखद समावहाय जों दुखु मोनफायो। रोजा रोजा मानसिफोर आरो गोबां संगठन आफादफोर बावहाय दावराव खालामबाय स्ट्राइक खालामबाय रेलि लाबाय। जुदि बिटिसि सिंनिया सोरबा सासेया बर' जा नन बर' जा जुदि जास्टिसनि थाखाय मन्थ्रिफ्रा आखायाव लायोब्ला थ' बै आउट अफ बिटिसिनिब्लाबो जोंनि बर'आ निस्सय मोननांगौ जे मोनथाय बेखौ मोननांगोन। मानो होनब्ला जिनाहारिजों लोगोसे हिरण्मय बुथारजाफाबावदों बेखौ जों बयबो मिथिखायो। दा गोबांथार खोथा जों खोनाबाय थानो मोनो नोंगौ पलिटिक्सआवहाय पलिटिक्सखौ लानानै जों मालाबा गावजों गाव एना एनि माबा माबि नुनो मोनो बर'फोरनि गेजेराव। नाथाय जों बर'थ' गासैबो एकजुट जानो हानांसिगौ जोङो। दा मोनसेल' मिजिं लाबा जोंहा मोजां जासिगौ लिडारफ्रानो जुदि एक जाग्रोयोब्ला बा जाग्रोयोब्ला रायजो राजायाथ' अट'मेटिकेलि एक जागोन। दासिमबो रेडि दं साग्रिद जुदि मोजाङै हारिखौ दैदेनलांग्रा लिडार ओंखारमारोबा रायजो राजाया दासिमबो रेडि सापर्ट होनो माइ गाब जुजाय खालामनो गैया दासिमबो ओंखारो रायजो राजाया सोरबा लिडारनि गेना गोरोन्थिखौ नुयोब्लाबो सुद्रायगोनदां साननानै दासिमबो ओंखारो रायजो राजाफ्रा। बेखौ लिडारफ्रा मिथिनांगोन बुजिनांगोन बेबायदि। आरो मोननैसो खौरां मोनबावदोंमोन जों बर'फोरनि गेजेराव दायो क'क्राझाराव माखासे मैयानि खौराङाथ' बिराद दुखु गोनां। जुमाय फेनानै लोगोखौनो बुथारनाय आमगुरिनि जाथाय आरो दिनै हाथिमाथा ना मा होनो बावहाय ड्राग्स एडिक्टेड बिमाखौनो बुथारनाय बे जाथायखौ जों नुनो मोन्दों खोनानो मोन्दों गोबांथार दुखु गोनां। बेजों लोगोसे मानगोनां इउजि ब्रह्म बिथां सारनि बिबुंथि बा कमेन्टआव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायनो हागोन। आं बुंनायनि जाहोना जाबाय आजिखालि लिडारफ्राबो भिडिअखौ नायजोबाब्लाबो कमेन्टखौ चेकिं खालामो गावसिनि सायावहाय रायजोफ्रा मा मतामत होदों माबायदि बिबुंथि होदों बेखौ नायग्राबो दंसै आजिखालि। थ' भिडिअखौ बारा गोबाव खालामला थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल। बेबायदिनो आपडेट लाबोबाय थानो नाजागोन स्पटै।